आं मोसाबाथाय मोसाबाय अर्गें फंबाय अर्गें आं भिडिअ खालामगासिनो दं बेवाइजों नोंजों फुरा बेवाइ दङ आयै ओइ आंनि हिनजावा थाखोमाखोलै सुवा दा साला ओइ कुकुर साला आं नुहुरजोबखाबाय ओइ आखाइ खालामना अरे जरा सामना बेवाइ अर्गे फंबाय साला नोंनि हिनजावा एसे मोजां साला सुवाद साला फाय आयै अर्गें बेखौ दहायनिफ्राय लिंगासिनो लिंहरगासिनो ना खुट्टा साला फैयाखै सुवादा साला खुट्टामसो साला दहाय लिंहरफैयाखै ओइ सिगारेट खलथासो लानोमोन आंना बेवाइ बायदि गैखायालै मोसाग्रा ओइ बिमा बिमा है लागाय मोसानो ओइ बिमा बिदि नङालै धै मा घन्टा मा मोसानो मा सौखौ बेखौनो लागायमोन ओइ बेवहाय बेसेबां आराम जादों सौखौनो